मानसिफ्रा फैनारबाय जोंना नै फैबाय आस्ला नै बारलांबाय दा बिथाङा नै स्कुलाव फैबाय सानसुमा नार्जारि थ' बिथाङा दा बिथाङा साइकेला गोलैबाय आरो वारेन्टिया बायलाजोब्बाय दा बायलाजोब्बाय नों थाल लानांगौब्रा बिथाङा फार्स्ट लानाया जायासै आरोना एबार सेकेन्ड टाइम लानो नागिरदों सना औ बहा दं नोंलाय नै आं ओरैनो स्कुलाव जिरायगासिनो आरोना क्लास गैयैखाय नों टाइम पास जिरायदा औ दे आं थांगासिनो होनबा सना दे नों थाबाय थाबानो जाबाय दे अके पेल जाबायमोन दा एसेबानो औ दे Rồi